자고 이제 미안해 어제 고타 나와 무슨 타임 로건 가나 바라타와 틱 एकदम ठीक बात हो ना बाराटावा एने सीधा सिनी बरो रंग सीधा सिनी बरो का सिनी आंध्र गुंद्रा ना माने कौन सिनी या लाइट बथर से भी क्या ना वैसे नो बॉक्स फाटे भाग्य वैसे नो भाग्य नो एने खरो बुसु रंग ना दलबांगो ना ए लामा बखा को दङ याव दङ पहिला जों सबाय गोरिनो औवानि सखौ सुता न दङ ना बबाखै सतयै हाबदरबसै हाबै आं रगबरबता ओंखायनो हाथुदुं थाथाव हाय टिं टां ओके ए नबरसे फाइजोंलाय गथर कलाय जाहाबले नै निनागन सागता गथर कलाय खाबले ताम खायके गाबरकाय नक गोलैखा हाय नक गोलै दङ तामा माने कि हादुल खितालाय ना तामा तामना खालके साइसमलिया मार्बल खितालाय मार्बल नुइ गथं बे मार्बल नि बिहिं इको होमा दो बुको ओ मासि कोगना ब्रो बुताय ओ कोइता रंग खाना आनि सक बाक्सा बियान खिताय द कोरन सागर से ओइ को माइ जाको ओ मार्बल बाइन को खाताय को ओ मार्बल बाइ को गय को तीन रख खाय थुथुक थाथा हाय थिं थां गांगाबा ओंखाय ओ अब जुदा सबला अब सकांना हाजे अब स्टाउन खाला नै ए दगा एने साबुनि बदल फाय अम हायके खिखिंगो बायखाना खितार फायखाना आंनि बदल जानि खा बायसाना आदार गुनरा सिनि नाम कोन सायमिया ना आकायसा से बारटाव जों सतयै ओमफ्राय आइन मुकाय ओ लाइ दङ गा वाइसानो बस न वाइसानो हाथे फायका थां वाइसानो वा जाव इउ को देवालनि अच्छा आ देवालनि फाथे फायका लाइट बायम थैखाम जंसा गाबरकाय सप्रा फायका दगाव हायना दं तां एने माने निनि सन्डे हर तोरा तो माने ओ लोकेल नि बर रक दां ना माहेरक बाहाय साना कोन सायमिया ना गेचों अब अंखयां गाय खाय हिबे हिया बरक बर चिनिया गबा सामनो सानाय दा कोन सायमिया तना अच्छा गवासन सु दां सागा दां सु ताम नरक ताम राजनीति त खलाय ताम खलाय ताम आमते हिंदा सा आं साकाता अच्छा ओंखाय ताम ताखु बुखुबनो ताम खलाय मा खलाय याबो नै तिपराबाय ताम मा खलाय गाबरकाय नेला थामाय आबुकाय एने माने फादाते रो कुनो नाहारि रो नादा नाख्या बमति केरो कोन सायमिया ना दगा फेगनानि समस्या गैयन दगा संमाने वासे ग्रान सा उंधाका निकुला नंग ब फातिमा नाइबे दिनकला उंगा आबुकाय नि नान बायकनि वासे का थंलायु तलाय सिसारि कथा आबुकाय कुन मते यो खता उंगा बर हासा हाबकबु हाम एक्चुअली बरके माने नंग बुथार सुकनानि अमा हाय रक निदा हायमा कलाnya और थुजाक तै बर नका हमबो साइमान जे बुथाना ने जे फाग्या ताम ने जे फाग्या गानि बसाखनि का जम आदा मादान के किरिया दिबा नों ता तंनानि अच्छा बुथाना ने फाग्या ए बुथाके बुथारि नगरि सुप नगरि सुप कला खांकला किरमानि पाखां केतु बहाब काटा आको थानोबा हाबकालो बुथन थैजोबो कोन सिनिलिया ना साइमान जे जाया जों कोन सायमालिया कोन साइमालिया चासरिया आं हायना यावाजला को मा ओ बाय मा कगा जब्र एने निनि चराय के तामो पाति रो खाइबा इको नर गय बाक्सा मले पाति बे जों ताइम फाइन जों मो खाइको माने बिजिखै खायो रो खनिदा तिब्रा मथान रो माइ खाइका हाय ता ताम खाइ किसा केना मतंना आपति खाइला जों खाइ जों खाइयो पाति तो जों खोया बरति बुराबा जों गरै सावो तांव सावो इको आं मुखै जों फालो आको हागेन दङ इको ता पा हांगा बस दङ आं हांगा समान से इको ताबा पुरी बस्ता रहर 40 बस्ता रहर नि मुता दसना जहला नानानखे बिसो बिसो केना